खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आसिन 1431 मायथाइ एबा 13 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गावखौ फोथायनाया आबुं जागोन, नाथाय गोसोआ जिरायनाय गैयै जागोन। बांद्राय अलसिया जानो हागौ। गावनि नखरनि सावस्रिखौ जोथोन ला। थांना थानायनि थासारिया दावराव-दावसि जानानै थागोन। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। खामानिनि जायगायावबो सोलायनाय फैनो हागौ। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। खरसाया बांगोन। दावबायनायनि खाबु मोनगासिनो दं। नाङै रागा आरो दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। धोरोमारि देंखोनि फारसे गोसो जानाया बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। वृषभ राशि। रागानिफ्राय गोजानाव था। साख्रिनि मोगा-मोगियाव नोंथाङा जाफुंसार जागोन। सोरखारनिफ्राय मदद मोनगोन। रायज्लायनायाव सिरि था। नोंथाङा फरायनायाव गोसो जागोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। आयआ बांगोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा जानो हागौ। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जागोन। जि-जोमखौ अनथोब महरै होनो हायो। नखरारि जेंनाफोरा दुखु मोनगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मिथुन राशि। जायखिजाया थाबथानाय रांखौ मोननो हायो। फालांगियारि हाबाफोराव बाहागो लानाया बांनो हागौ। आरोबाव होंगो-दोंगो जागोन। मुलाम्फानि खाबुफोर थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नखराव गावजों-गाव नांलायनायनिफ्राय गोजानाव था। थांना थानायनि थासारिया दावराव-दावसि जानो हागौ। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। जिउ लोगोरिजों सावस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। जायगा सोलायनायनिबो जाथावना दं। कर्क राशि। मावख'गिरिफोरा साख्रियाव मदद मोनगोन, नाथाय खामानिनि खामानिया बांनो हागौ। गोब्राब नाजानाया बांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। साख्रियाव नोंथाङा गुबुन हादोर दावबायनायावबो थांनांनो हागौ। बुब्लिफोरनि थाखाय रागा आरो सुखुनि मोनदांथिफोर थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। आरिमु आरो देंखोनि फारसे गोसो जानाया बांगोन। खामानिनि जायगायाव सोलायनायनि खाबु दं। नों गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। सिंह राशि। रायज्लायनायाव समानथि जा। देंखोनि फारसे गोसो जानाया बांगोन। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। गुबुन हादोराव थांनायनि खाबु दं। गोसोआ खुसि जागोन। फोथायथिनि आंखाल जागोन। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानो नाजा। धोरोमनि फारसे गोसो जानाया थाबाय थागोन। जिउ लोगोरिजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। नों बिमानि मदद आरो मदद मोनगोन। आयआ बांनो हागौ। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जागोन। गोसो हमथानो नाजा। कन्या राशि। गावखौ फोथायनाया आबुं जागोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। मावख'गिरिफोरा मदद मोनगोन। खामानिनि बाहागोआ बांगोन। मेलेमजिबि हाबानिफ्राय रां मोनगोन। सि-जोमनि फारसे गोसो जानाया बांगोन। गावखौ सामलाय। रागाखौ बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि लाखि। बिमानाव फालांगियाव सोलायनायनि खाबुफोर थानो हागौ। गोब्राब नाजानाया बांगोन। तुला राशि। फोथायथिनि आंखाल जागोन। गोसोआरि गोजोन लाखिनो नाजा। नखरा मदद मोनगोन। गारिनि सुबिदाया खमायगोन। खरसाया गोबां थागोन। नोंथाङा आरिमु आरो देंखोआव गोसो जानो हागौ। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। मोनसे सम्पथिया आयनि फुंखा जानो हागौ। गावखौ सामलाय। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। आयनि फुंखाफोरा लिरनाय मेलेमारि हाबानिफ्राय जौगागोन। वृश्चिक राशि। सहायनायनि आंखाल जानो हागौ। साख्रि सोलायनायनि खाबुफोर थानो हागौ। आयआ बांगोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्रायबो मदद मोनगोन। रागानि बुब्लिफोरनि थाखाय गोसोनि थासारि थागोन। नोंथाङा बिफानि लोगोखौ मोनगोन। लिरनाय मेलेमारि हाबायाव बाहागो लानाया बांनो हागौ। नखरारि जेंनाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। गोसोआरि नारसिनथाय थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। थांना थानाया गोब्राब जागोन। धनु राशि। सासे लोगोजों बाथ्रा दान्थेलायनायनि थासारिनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। फाहामथायनि खरसाया बांनो हागौ।
नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। सि जोमनि सायाव खरसा खालामनाया बांगोन। फरायनायाव गोसो जानाया बांनो हागौ। नखराव गावजों गाव दान्थे-बिदान्थेनि थासारिफोर जानो हागौ। साख्रियाव दावबायनायनि खाबु दं। गोसो हमथानाया खमायगोन। फालांगियाव जेंनाया सोलिबाय थागोन। थांना थानायनि थासारिया गाज्रि जागोन। दावबायनाया बांसिन जागोन। मकर राशि। रागा आरो गोसो गुदुंनि बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सासे लोगोनि हेफाजाबाव फालांगियाव रां थिसननो हायो। बिफानिफ्राय रां मोननो हायो। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। साख्रियाव हास्थायनायनि बेरेखायै जायखिजाया उफ्रा बिबान मोननो हायो। मिजिं आरो निराशानि गलाय-गथाय मोन्दांथिफोरा गोसोआव थागोन। धोरोमनि फारसे गोसो जानाया बांगोन। गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन हादोराव हाबफैनाया जाथावना जानो हागौ। कुम्भ राशि। गोसोआव गोजोन आरो खुसि थागोन। आरिमु एबा देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। साख्रिनि मोगा-मोगियाव नोंथाङा जाफुंसार जागोन। सोरखारनिफ्राय मदद मोनगोन। रायज्लायनायाव समानथि जा। नोंथाङा सासे राजखान्थिगिरिखौ लोगो हमनो हागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। खामानिनि जायगायाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। गोब्राब नाजानायनि बांद्राय जागोन। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। मीन राशि। नोंथाङा फोथायथिजों बुंफबनाय जागोन। नाथाय गोसोआव नेगेटिभिटिनिफ्राय गोजानाव था। सोरखारा हेफाजाब होनो हायो। मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनायनि बिथांखि लानो हायो। गावखौ सामलाय। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। देहायारि गोजोननाया बांगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। जिउ लोगोरिजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। खरसायाबो बांगोन।